हाय गाइस, मैं हूँ पूजा। आप सबको मेरे यूट्यूब परिवार में स्वागत करती हूँ। मैं आज है बहुत खास दिन। आशा करती हूँ आप सब भी बहुत अच्छी हो और मैं भी आप सबके प्यार की वजह से बहुत अच्छी हूँ, बहुत खुश। हाय गाइस, दिनै आङो मोसानाय फोरोंनो थांनो नागिरदों। बिनिनो फिसा मोनसे भिडिअ लादों। स' नोंथांमोना नायलांबाय था, बहाय फोरोंहैयो। सफैबाय नै जायगायावहाय। बे जायगायानो जाहैबाय क'क्राझार चन्द्रपारा UN एकाडेमी। आई हूँ मैं, तो आप सबको दिखाएंगे बाद में क्या क्या होता है और क्या डांस करने आई हूँ मैं। खोन्थादो आदा, नोंनि नामा नाम? आंनि नामा कहिनुर ब्रह्म। आङो दतमा आंथिहारायाव थायो। दतमा हालामनि आंथिहारा होननाय गामि। दे आदा दोंसे मोजां दामनानै होदो। आङो नैबे हारिनि हारिमुखौनो एसे दामनानै खोनासंहोनोसै। दे। भुल गोरोन्थिफोर जायोबा एसे निमाहा होदो। दे आदा दामदो। मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर। मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि अनसुला महर। मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर। Traditional.